नै बिथाङा लावखौ खासि खालामा होनदो नायनानै ला लाव खासिखौ माबोरै खालामो फिथाइ थायि लावखौ नै बेयो लावसां बे बिबारल' बारो नैदि बिबारल' बारनानै थबस्र' जयो ओमफ्राय फिथाइ थाया बैखौ दा माबोरैहाय फिथाइ थायहोनो हायो खासि खालामनानै नै बिथाङा दा खासि खालामगासिनो दं लाव खासि होनना बुङो बेखौ माने जो बानायगोन आरो इयो नै बिदि खालामना होबानो फिथाइया सप्तासे थानानै थायसिगोन इयो बरिया जाबाय आरो ना सप्तासेयावनो हाबदो आरामसे फिथाइया बिबारा दला आरो उल्थासो फांनै बानायबाय